खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो थ' बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आसाम सरकारा मैयानिफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थांखि लानायखौ जोङो मैया नुनो मोनदों आरो लोगोसे मैया गोदान कैबिनेट मिटिंआव गोबां थांखि लादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदिब्ला गोदान मिनिस्टारफोरनि मुंखौ थाबैनो फोसावनाय जासिगोन आरो सोर मा बिबान मोनगोन बेखौबो थाबैनो फोसावनाय जागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बुंदों आरो लोगोसे आसाम एसेम्ब्लिनि सेसनखौ 21 मे खालारनिफ्राय लानाय जादों बे सेसना 21 मे खालार खालि जागोन 22 मे खालार खालि जागोन 25 मे आरो 26 मे खालार खालि जागोन गासै सानब्रै जागोन आरो लोगोसे 26 मे खालार खालि एबा लास्ट एसेम्ब्लि सेसनाव इउनिफर्म सिभिल कोड UCC खौ लानानै एसेम्ब्लियाव सावरायनाय जागोन UCC नि डिटेल्सखौ आं बे भिडिअ लानानै फैदों बेनि सिगांनो आसाम सरकारा भारत रत्न बान्था मोनगिरि डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि मुङै श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव 32 कौटि रांनि मिउजियाम बानायनो थांखि लानायखौ जोङो मैया नुनो मोनदों बे मिउजियामखौ बानायनो थाखाय दा नर्थ इस्ट काउन्सिला 13 कौटि रां होगोन आरो गुबुन 20 कौटि रांखौ आसाम सरकारानो होगोन आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदिब्ला आसाम सरकारा फैगौ 5 बोसोराव आसामाव गासै 2 लाख गोदान साख्रि दिहुनगोन होननानै हिमन्त बिथाङा मैया बुंदों आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदिब्ला जायफ्रा गोदान केबिनेट मिनिस्टारनि बिबानखौ मोनगोन बिथांमोन रावनोबो दिनैनिफ्राय 6 दानसिम बिथांमोननो गोदान गारि होनाय जानाय नङा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदिब्ला दिनैनिफ्राय आसामनि मिनिस्टार MLA गभर्नमेन्ट अफिसियेल आरो सरकारि साख्रि मावग्रा एमप्लयिजफोरा दिनैनिफ्राय 6 दानसिम गुबुन हादोराव थांनो मोननाय नङा होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जायफ्रा बेराम जादों बिथांमोनखौल' गुबुन हादोराव थांनो पारमिसन होनाय जागोन आरो जायफ्रा बेमार जायाखै एबा गुबुन खामानिनि थाखाय थांदोंबा बिथांमोनखौ थांनो होनाय जानाय नङा 6 दाननि थाखाय गुबुन हादोराव थांनो होनाय जानाय नङा होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेबायदि थांखिखौ मैया लादों आरो लोगोसे आसामनि गभर्नरफोरनि गारिफोरखौ खमायना होनाय जासिगोन माने गभर्नरनिफ्राय जागायजेननानै मिनिस्टार MLA गासैनिबो गारिनि अनजिमाखौ खमायना होनाय जासिगोन आगोलाव सासे मिनिस्टार फैब्लानो 10 खाननिफ्राय 20 खानसो गारि लाबोफायोमोन बेफोरखौ खमायनाय जासिगोन आरो लोगोसे 2025 मायथाइयाव आसाम सरकारा पेट्रल आरो डिजेल बायनायाव बारा रां बाहायदोंमोन नाथाय बे बोसोराव आसाम सरकारा पेट्रल आरो डिजेल बायनायाव सरकारा बारा रां बाहायलिया होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों आरो लोगोसे इन्डिया सरकाराबो पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ बारायना होनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों फैगौ 6 दानसिम आसाम सरकारा गुबुन हादोरनिफ्राय जेबो मुवा बेसादफोरखौ बाया एबा पारचेस खालामा होननानै हिमन्त बिथाङा बुंदों फैगौ 6 दानसिम भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजोंसो सेमिनारफोरखौ खालामनाय जागोन एबा वार्कशपफोरखौ खालामनाय जागोन इन्डिया हादोराव बेफोरखौ इन्डिया सरकारा खालामदों मानोना इन्डियायाव गुबुन हादोरनिफ्राय बेसेन गोसायाव मुवाफोरखौ बायना लाबोनो गोनां जादों जायनि जाहोनाव जोंनि राङा बेसेन गैयै जादों इन्डियानि मानसिफ्रा गुबुन हादोराव थाङाब्ला गुबुन हादोरनि मुवाफोरखौ बायाब्ला इन्डियानि इकनमिक कन्डिशना स्टेबल जाफिनगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों इन्डियानि इकनमिखौ स्टेबलाव लाबोफिननो थाखाय बे डिसिजनखौ लानाय जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो लोगोसे UCC जायखौ इउनिफर्म सिभिल कोड बुंनाय जायो बेखौ लानानै आसाम एसेम्ब्लियाव सावरायगोन बेनि उनाव पास खालामनो नाजागोन UCC आव जुलि जानायनि बैसोखौ लानानै आयेन बानायनाय जागोन जायफोरा जुलि जानो सानदों हिन्जावसाफोरा 18 बोसोर बैसो जाथारनो नांगोन आरो हौवासाफोरनिया 21 बोसोर बैसो जाथारनो नांगोन अब्लासो जुलि जानो हागोन आरो बे नेमाबो UCC आवनो थागोन आरो सासे हौवा एबा सासे हिन्जावहा जुदि सासे हौवा एबा हिन्जाव दंखायोब्ला सासेनि बारा जुलि जानो मोननाय नङा आरो बेबो बे UCC आवनो थागोन आरो लोगोसे इनहेरिटेन्स माने बिफानि सम्पतिखौ फिसाला आरो फिसाजोनो
समानहै राननानै होनो नांगौ बेखौ लानानैबो मोनसे गोदान आयेन बानायनाय जागोन आरो बे आयेना UCC आवनो थागोन आरो जायफ्रा जुलि जागोन बिथांमोना जुलिखौ माफोरबायदिहाय खालामनो नांगोन बेखौ लानानै मोनसे आयेन बानायनाय जागोन आरो बेबो UCC आवनो थागोन आरो लोगोसे जायफ्रा जुलि जायाबासिनो हौवा हिनजाव बादि लिभ इन रिलेशनशिपआव थायो एबा दङ एबा जायफ्रा थागोन बिथांमोननि थाखाय गोदान आयेन बानायनाय जासिगोन आरो बेबो UCC आवनो थागोन नाथाय UCC नि जेसेबांखि नेमफोर दङ बेफोर नेमा ट्राइबेल एबा शिड्युल ट्राइब प्लेन एबा शिड्युल ट्राइब हिलफोराव बे नेमा सोलिनाय नङा आरो सरकाराबो ट्राइबेल जायगाफोराव एबा ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय बे नेमखौ इमप्लिमेन्ट खालामा जोंनि आसामाव बे UCC खौ इमप्लिमेन्ट खालामोब्लाबो बे नेमा ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जानाय नङा एबा जोंफोरबायदि मानसिनि थाखाय बे UCC आ खामानि होनाय नङा बे UCC आ ट्राइबेल नङि मानसिफोरनि थाखायसो होननानै जोङो मिथिनो मोनदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्शन समाव खामानिफोरखौ मावगोन होननानै थांखि लानायफोरखौ 100% गेरान्टि मावफुंनो नाजागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों आरो बिथाङा बुंदों दि केबिनेट मिनिस्टारफोरखौ बांहोनो थाखाय आसाम एसेम्बलि सेसन जोबनायनि उनावसो केबिनेट मिनिस्टारफोरखौ बांहोगोन एबा एक्सपानसन खालामगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बुंदों आरो लोगोसे आसाम केबिनेटआ देबजित सयकिया बिथांखौ फैगौ 5 बोसोरसिम आसाम NDA नि एडभकेट जेनेरेल हिसाबै सायख'नाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों मैया मणिपुर स्टेटनि कांपाक्पि जिल्लायाव सिनाय मोनै मानसिफोरा 3 कुकी हारिनि ख्रिस्टियान लिडारफोरखौ गलि गावनानै गावथारना गालांबाय आरो गुबुन 7सो ख्रिस्टियान सुबुंफोरखौ जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों मिथिनो मोननाय बायदिब्ला थादु बाप्टिस्ट एसोसिएशननि सोद्रोमाफोरा गंनै गारि लानानै सुरासानपुर ओनसोलाव बाप्टिस्ट ख्रिस्टियानफोरा मिटिं खालामखांनानै बिथांमोना न' फारसे थांबाय थादोंमोन बे समावनो हरनि 12:25 बाजियाव सिनाय मोनि सिरायलाग्रा मानसिफोरा बिथांमोननि गारिखौ एटेक खालामदों आरो बिथांमोननि गारियाव बिथांमोना गलि फायारिं खालामदों जायनि जाहोनाव 3 गिर्जानि लिडारफोरा जायगायावनो थैनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों जायफ्रा थैबाय बिथांमोननि मुङा जाबाय रेभारेन्ड डक्टर फुमथां शितुल हो बिथाङा मणिपुर बाप्टिस्ट कन्वेन्शन MBC नि फर्मार जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा थैनो गोनां जाबाय आरो रेभारेन्ड काइगुनन लुफुम बिथाङाबो थैनो गोनां जाबाय बिथांखौबो गावथारबाय बिथाङा थादु बाप्टिस्ट एसोसिएशननि लिडारमोन आरो गुबुन सासेनि मुङा जाबाय पास्टर पाउगुलेन शितल हो बिथाङा कांपक्पिनि सासे लकेल पास्टरमोन बिथाङाबो गलि नांजानानै थैनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों बेखौ लानानै कुकी स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन आरो गुबुन ट्राइबेल ग्रुपफोरा सुरासानपुर आरो कांपक्पि डिस्ट्रिक्ट नेशनेल हाइवे 2 खौ बन्द खालामदों रेभारेन्ड डक्टर भुमथां शितुल हो बिथाङा कुकी आरो नागाफोरखौ पिस एबा गोजोन थासारि लाबोनो खामानि मावदोंमोन बिथांखौबो गावथारनानै गालांबाय आरो लोगोसे जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला 20 जनसो ख्रिस्टियान लिडार आरो गुरखा हारिनि मानसिफोरखौ उदखारिफोरा हमनानै लाना थांदों बे जाथायखौ ख्रिस्टियान नङि आफादा टार्गेट खालामदों नामा बेखौ जोङो उनावसो मिथिनो मोनसिगोन आरो बिथांमोनखौ सोर गावथारखो आरो बबे आफादनि उदखारिफोरा बिथांमोनखौ गावथारनानै गालांखो बेखौ दासिमबो मिथिनाय जाथ'वाखै बेखौ लानानै मणिपुरनि चिफ मिनिस्टारा दुखु फोरमायदों आरो दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनाय जागोन होननानैबो बुंनायखौ जोङो मैया नुनो मोनदों मैया बाथौ धोरोमनि लिडारफोरा BTC अफिसियेलफोरखौ लोगो हमनानै डिसकासन खालामहैदों आरो लोगोसे बिथांमोना बुंदोंदि 2027 मायथाइयाव आसामाव सेन्सास जागोन आरो बे सेन्सास खालामनाय समाव बाथौइज्म धोरोमनि थाखाय एक्सट्रा सेन्सास खालामनो नांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों बिथांमोना बेबायदि दाबि खालामदों मानोना बाथौ धोरोमाव बेसेबां फोथायग्राफोर सुबुंफोर दङ बेनि थार अनजिमाखौ सेन्सास खालामनायनि उनावसो मिथिनो मोनगोन होननानै बाथौ धोरोमनि लिडारफोरा बुंदों बेनि थाखायनो बाथौ धोरोमनि थाखाय एक्सट्रा सेन्सास खालामनो नांगौ होननानै बिथांमोना BTC सरकारनिसिम बिथांमोना थांदों आरो BTC सरकारखौ बिथांमोना खावलायदों मोसौ गाइखेरनि बेसेनखौ मैया 2 रां
बारायना होनायखौ जोङो नुनो मोनदों। गुजरातनि क'अपारेटिभ मिल्क मार्केटिं फेडारेसन GCMMF-आ लिटारसेयाव गाइखेरनि बेसेनखौ 2 राङै बारायबाय। अल इन्डियायाव बेखौ बारायना होनाय जादों। बेफोर गाइखेरनि बेसेना 14 मे खालारनिफ्राय 2 रां बारायसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।